सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बेलश्री हालामनि सोदोमस्रि गामियाव दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 85थि रुंसारि सान फालिनायजों लोगोसे गोदान जयगालय बेखेवदों। मख'नो गोनांदि गोदान मन्दिर एबा जयगालयखौ बेखेवनानै होयो मिरु ब्रह्म धोरोम प्रसाद संसदनि गाहाय फोसावगिरि मनरन्जन ब्रह्मआ। लोगोसेयैनो सावराय मेलाव फोसावगिरि महरै बाहागो लायो ब्रह्म आश्रम फरायसालिनि बर्डनि गाहाय नेहाथारि हादान्त ब्रह्मआ। बे हाबाफारियावनो सनितपुर जिल्लानि ब्रह्म धोरोम प्रसाद संसदनि बिबानगिरिफोर आरो दिखियाजुलि आनसलिक ब्रह्म धोरोम प्रसाद संसदनि बिबानगिरिजों लोगोसे ओनसोलनि गोबां ब्रह्म सिबियारि रायजो राजाफ्रा बाहागो लादों। गिबियावनो आङो सोरजिगिरि जोंमा गुरुनिसिम आंनि गोसो गोरबोजों खुलुमनायखौ हरबाय। आरो नोंसोर रादाब बुथुमगिरिफोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोजों नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ हरबाय। दिनै जोंहा देग्लाय बोसोरनि इंराजि 2023 मायथाइ मे दाननि 8 खालाराव जोंनि बैदिक सैथो सनातन धोरोमनि गुरु परमहंस गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफानि दिनै 85थि रुंसारि सान फालिनाय फोरबो आरो बेजों लोगोसे सोदोमस्रि गामि आफादनि गोदानै लुफुंनो हानाय जौगालाय न'खौ बेखेवनायजों लोगोसे सानसेनि हाबाफारिजों खुंनो लानाय नै दा बेलासिनि गेवलां मेल। दा बे गेवलां मेलावनो जोंहा जोंनि बे धेकियाजुलि आनसलिकनि सिङाव थानाय बेलश्री प्राइमारिनि सिङाव थानाय बे सोदोमस्रि गामिनि रायजो राजा आइ आफामोननि बानजायनायाव दिनै मेहेरगोनां बे मेला जानानै थाङो। दा बेवहायनो सोदोमस्रि गामि आफाद आरो लोगोसे प्राइमारि आरो आनसलिक आफादजों लोगो नांनानै दिनैनि बे गेवलां मेलाव माखासे आलासिफोर हांख्रायहरनाय जादोंमोन। बे आलासि बिथांमोनहाबो आफादजों हांख्रायजानाय लेखायै सम बायदियै सफैनानै गावबा गावनि बिबुंथिखौ लाखिनो खाबु मोनदों। जों दिनै बे गेवलां मेलनि गेजेरजों जों बेखौनो सावरायदों, रायजो राजा भक्त आइ आफामोननो जों बेखौनो मिथिहोदों जे जोंनि बे बैदिक सैथो सनातन धर्मनि गुरु परमहंस कालीचरण ब्रह्म आफाया 1860 मायथाइनि 18 एप्रिल खालि जोनोम मोनदोंमोन। दा बे आफानि जोनोम साना दिनै फैयै फैयै 163 बोसोर आगान सुरफैबाय आरो बे गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफानि रुंसारि साना थांनाय 1938 मायथाइयाव 8 मेआव बिथाङा रुंसारि जालांदोंमोन। बे रुंसारि जालांनाय बैसोआबो दिनै फैयै फैयै 85 बोसोराव आगान सुरफैबाय। बे आफाया जोंनि बर' माहारिनि गेजेराव ब्रह्म धर्मनिल' नङा, सुबुं समाजनि गेजेराव सैथो सनातन धोरोमनि सोमोन्दै जोंनो गोबां बिहोमा होलांबाय। आरो बे गुरु आफाया अखल बे धोरोम फोसावनायल' नङा, धोरोम फोसावनायजों लोगोसे राजखान्थि, रांखान्थि, सोलोंथाइ खान्थि आरो समाजखान्थि बिथिङावबो गोबां बिहोमा होलांबाय। जाय बिहोमाजों जों दिनै बर' माहारिया गुरु आफानि फोरोंलांनाय बोसोन बायदियै सोलिनानै जों बे मुगायाव सफैनो हादों। फोजोबनोसै। बे जाहैबाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफाया इंराजि 1860 मायथाइनि 18 एप्रिलाव जोनोम मोनदोंमोन। दा बेजों लोगोसे बांला सनखौबो लाफानायलाय बे मोननैबो सनखौ जोङो दा खुंफानो गोनां जानायाव जोंहा एसे आख' फाख' नुजाथिदों। मानो होनोब्ला जोङो गुरुदेवनि जोनोम सान रुंसारि सानखौ सरकारनो जोङो इंलिसनि सन बारायखौ जों होनाय जाबाय। आरो दा बेजों लोगोसेयैनो जिहेथु गुरुदेवा बांला सनावबो जोनोम जानाय बे सनखौ होफाबाय नालाय, दा बे बांला सनखौबो जों दा फालिफानांगौ गोनां जादों। दा बेवहाय ओरैबायदि मोनसे उसुबिदा सफैदों जोंहा जे बोसोरब्रैनि गेजेराव बोसोरथामा फेब्रुवारि दाना 29 सानजों दानसे जायो बोसोरथामा। बोसोरब्रैयाव बे फेब्रुवारि दाना 29 सान जाहैयो। अब्ला गुरुदेवनि जोनोम साना 18 एप्रिल 5 बैसाग गोरोबहैयो। नाथाय बे बोसोरथामनि गेजेराव गुरुदेवनि जोनोम साना 18 एप्रिल जायोबा बैसाग दाना 4 अक्ट' गोलैयो। नै दा बे गुरुदेवनि रुंसारि सानाबो बिदिनो जाहैबाय। मैया जोङो 8 मेआव 24 बैसागखौ फालिबाय आरो दिनै 9 मेआव जोङो 25 बैसागखौ फालिनाय जाबाय। दा जों दा बेखौनो मिथिगौ जे इंराजिखौ लायोब्ला सारा बुहुमनाङै मिथिसार जायो आरो बांलाखौ लायोबा अखल
जोंनि आसाम बा बेंगलनि गेजेरावल' बे सोलिगोन बेनिखायनो जोङो गुबुन गुबुननि अबतारि महापुरुष बिर महापुरुष ब्राह्मण पण्डितफोरनि जोनोम सानखौ जों इंराजिखौ नुनो मोनो बेनिखायनो जोङो गुरुदेबनि जोनोम सान आरो रुंसारि सानखौ जोङो इंलिसाव सरकारनो जों गथायनाय जादों आरो बे मथैनो दिनै गुरुदेबनि जोनोम सान रुंसारि सानखौ फरायसालियाव फरायनाय बिजोङावबो जों सोसनना होनाय जाबाय नाथाय नैबे 5 बैसाग 25 बैसागखौ जोङो बे बिजाबाव सोसनना होनाय जायाखै जोङो बेखौ दा मोननैखौबो जों बिनिखायनो फालिनो गोनां जादों नाथाय दा फैगोन बोसोरनि 2024 मायथाइयाव फैगोन बोसोरनि गोदान बोसोरा रबिबार गोलैदों रबिबाराव 14 एप्रिल गोलैयो आरो बांलाया 1 बैसाग गोलैयो फैगोन बोसोरनि गुरुदेबनि जोनोम साना 5 बैसाग बृहस्पतिबार गोलैगोन 18 एप्रिल बृहस्पतिबार गोलैगोन थिग रुंसारि सानाबो 8 मे 25 बैसाग गोलैगोन खालमासि बिनि उनाव आरो बोसोरथामा गोलैलालाय बिदिनो 5 बैसागा 19 एप्रिल गोलैसिगोन आरो 8 मेआ 24 बैसाग गोलैहैसिगोन बिदि अजथा जाहैसिलायगोन दा बेनिखायनो जों दा मोननै लानानै जों बे हाबाफारिखौ खुंनाय जादों नै मैयानिफ्राय जोंहा गुरुधामाव जि जायगायाव गुरुदेब कालिचरण ब्रह्मआ जोनोम जादोंमोन आरो जि जायगायाव गुरुदेबखौ माने फबनाय जादोंमोन शहीद बिदि गुरुधामनि काजिगावआव दिनै मैयानिफ्राय 8 मे 9 मे 24 बैसाग 25 बैसाग साननैनि हाबाफारि लानानै बेयाव खुंनाय जादों फैगोन बोसोरावबो बिदिनो खुंगोन दा बेनो जाहैबाय दा बेवहाय जोंनि दा बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा बेवहाय गाहाय आलासि हिसाबै नुजाहैदों आरो आसाम एसेम्ब्लिनि केबिनेट मन्थ्रि जोंहा उरखाव गोरा ब्रह्मआबो बेवहाय आलासि महरै नुजाहैनानै बाहागो लाहैदों दा बेखिनियानो जोङो दा गुरुदेबनि जोनोम सान रुंसारि सानखौ जोङो ब्रह्म धर्म सिबियारि जानानै मोननैबो जोङो सानखौ जों फालिनाय जागोन दिनै जोङो गुरुदेब कालिचरण ब्रह्म आफानि रुंसारि सानाव बे मन्दिरखौ बेखेवनो होनानै आन्चलिक आफादजों जोङो रायज्लायनानै लानाय जादों दा बेवहाय आलासि महरै जोंनि गामिनिफ्राय दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसाद संसदनि गाहाय प्रचारक आफा मनरन्जन ब्रह्मखौनो लाबोनांगौ होननानै बुंनायलाय दिनै आन्चलिक आफादा मनरन्जन आफाखौ खावलायनानै लाबोनानै दिनै बे गोथार सिबिसालिखौ फिथा हास'नानै होनानै बेखेवना होबाय जों गामिनि जानानै जोबोद आफानिसिम बा आन्चलिकनिसिम दिनै बे सावराय मेलाव नुजाथिफैनाय रायजो राजा बाबामोननि आइमोननिसिम आंनिफ्राय गामिनि नेहाथारि जानानै आं साबायखर दा बेवहाय जोङो बे जोंनि गामिनि धन सम्पति होननानै जों बुंनांगोन मानो होनना बुङोब्ला जोंहा बेवहाय सरकारनि जेबो सुबिदा गैया ओरैनो अहम दर्पन आसनि मोनदों होननानै सोरबा सोरबा बुङो नाथाय मोनाखै जोङो बे गासैबो जोंनि रायजोनि माने हौवा हिन्जाव माने मावनायनि गेजेरजोंनो बेथनखौ जों आरजिनानै बे 10,94,422 रांनि जिनाखि लुफुंनाय बे लुफुंनाय हाबाफारिखौ जोङो हादों दा बेखौ इसोरनि अबदान होननानै जों बुंना लानांगोन आरो दा बेखिनिखौनो आं बुंबाय थानसालिखौ लुफुंनायावथ' जोङो गिबियावहाय 2014-15 सनावहाय ओरैनो जों 8 घरल'मोन बिनि उनावहाय बिदिनो गामियारि रायजो जानाय हिसाबै गथ' गथाय देरबोनानै जुदा जानानै दा 10 घर जाबाय दा 10 घर जानानै जोङो बेबायदिनो समाजखौ बेंबोबाय थानानै बेनिफ्राय मन्दिर लुनांगौ होननानै बुंबाय थानायलाय शास्त्रनि बोसोन बायदि बा गुरु आफामोननि बोसोन बायदि थिननायलाय जोङो मस्जिद दान बेबायदिनो मावनाय दांनाय हा हुनि धनखौ दान होनाय आरो गय फाननाय बेफोरबायदिनिफ्राय जों एसे दान होनानै दिनैनि बे मन्दिरखौ माने लुफुंनो हानाय जादों गुरुदेबनि सोमोन्दैथ' आंनिफ्राय
बुंनो लुबैनाय बेनो नंगौ गुरुदेबनि बोसोना गुरुदेबा इसोरनिनो सक्ति मोननाय दा बे हिसाबै गुरुदेबा थिननाय बायदि जों मावदों बेखायनो मावनाय हिसाबै दिनै परम ब्रह्मनि अननाय आरो गुरुदेबनि बोसोनजों मावनानै जोङो मोनफुंदों बेखौ सैथो होननानै आं साननानै लादों आरो नंगौबो बेखौ रोखा आं बुंनो हायो आरो नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে ছাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়েই মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन